समाज बेरेखा खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौनि सायाव डिमाकुसि एबसुनि साइकेल रेली। जौ जुवा ड्राग्स, उन्दै बैसोआव हाबा जानाय, खोमसि फोथायनाय, समाज बेरेखा खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ साइकेल रेलीनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनो मोजां हाबाफारि लादों डिमाकुसि एबसुआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसुआ साननैनि हाबाफारिजों दिनै 21 मार्चनिफ्राय 22 मार्चसिम साइकेल रेलीनि गेजेरजों गामि गामि जौ जुवा ड्राग्स, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो खोमसि फोथायनायखौ होबथानायनि साइकेल रेलीजों सांग्रांथि लाबोनो हाबाफारि बानजायदों। हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नलियास दैमारिया। दिनै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि दिनै बेखेवदों। साननैनि थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। जों खोब डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावगोन। बेबायदि सम आरो बोथोरजों गोरोबनानै बे साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। आरो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा सम सम बेबायदिनो सम आरो बोथोर थासारिजों गोरोबनानै माखासे हाबाफारिफोरखौ जोंनि समाजखौ फोजाखांनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। मालाबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै बेबायदि हाबाफारिखौ लादों। मालाबा जिल्ला आफादफ्रा गाव थासारिखौ ओनसोलनि थासारिफोरखौ नायनानै बिदि हाबाफारिखौ लादों। आरो मालाबा बिदि दखरा आफादफ्रा गावबा गाव ओनसोलनि थासारिफोरखौ नोजोर होनानै बेबायदि समाज फोजाखांनाय हाबाफारिखौ लादों। दा थिग बेबायदिनो डिमाकुसि दखराया दिनै जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौ जोंनि ससाइटिनिफ्राय गैया खालामनांगौ आरो लोगोसे जौ जुवा ड्राग्सफोरजों जोंनि इयुथ्सफोरा जथेस्थ'खिनि एट्रेक्ट जानानै माखासे बे लाइनाव ओरैबायदि मोनदों जोंनि बर' लाइमोनफोरा बेफोरखौ नांगौ बेखौ मोनसे फोजाखांनाय हिसाबै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेली लादों। आरो लोगोसे जोंनि बर' समाजनि दिनैसिम खोमसि फोथायनाया गैया जायाखै। सम सम बेबायदिनो खोमसि फोथायनाय बहाबा सोरजोंबा बुलायनाय सुलायनाय इभेन मालाबा समफोराव जोङो मार्डार खालामलायनायसिमहालागै बेबायदि थासारिखौ जों मोनबोदों। गतिके जोंनि समाजनिफ्राय बे खोमसि फोथायनायाबो जाहाथे कमप्लिटलि गैया जायो। दा बेखौनो एसे फोजाखांनाय हिसाबै दखरा आफादा डिमाकुसि दखरा आफादा दिनै साइकेल हानजा सुरनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो गामियाव मोनसे मेसेज लानानै थांगोन जे जोङो हारिखौ जुदि फोजौनांगौबा जौगाखांहोनांगौब्ला जोङो बे खोमसि फोथायनाय समाजनिफ्राय जि समाज बेरेखा खामानि मावनाय जौ जुवा ड्राग्स बेफोरनिफ्राय गोजानाव जे जों थानांगौ। बिनि मोनसे मेसेज क्लियार मोनसे मेसेज लानानै मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों। दा बेखाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायगोन डिमाकुसि दखराया जिखिनि गावनि दखरानि सिङाव थानाय गामि आफादफोरखौ बेबायदि मोनसे फोजाखांनायनि हाबाफारि लादों। मोनफ्रोमबो गामियाव बिथांमोनखौ हेफाजाब आरो मदद खालामगोन। आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे अकल नैबे डिमाकुसिल' नङा, जोंनि बिटिआर हालाम बा जेराव जेरावनोखि जोंनि बर' समाजा जोङो संसार जानानै दोङो मोनफ्रोमबो ओनसोलफोरनिफ्राय जाहाथे बे जौ जुवा ड्राग्स खोमसि फोथायनाय बेफोरो जाहाथे गैया जायो। आरो बेखौ गैया खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे खामानि मावगोन, अजाग मोनसे जागोन, आं बेखौ खावलायदों। बे दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो समाज बेरेखा खामानिनि सायाव हेंथायै सानथामनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादोंमोन गोलाव साइकेल हानजा सुरनाय। नाथाय सम आरो बोथोरखौ नायनानै जोङो बेखौ सानथामनिफ्राय साननै खालामनाय जाबाय। जोङो दिनै जागायबाय डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफादनि मावखुलिनिफ्रायनो, आरो बेखौ जोङो गाबोनो हाजो सरखार इउनिट आबसुनि मावखुलियाव मोनाबिलिनि 4 रिंगायाव जोङो फोजोबनो सानदों। आरो बेखौ जोङो दिनै जागायदों जे दखरानि सिङाव 61टा गामि दङ। आरो बे 61टा गामियाव जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन, बिथांमोनजों सावरायगोन, रायलायगोन। मोनफ्रोमबो गामियाव जोङो मिटिं लानाय जादों।
जायगा जायगा बिदिनो ब्रेकफास्ट लान्च आरो जोङो दिनै हरनि थाखाय जोङो सिमलिगुरि गामियाव थाहैनो थाखाय जोङो थिरां खालामबाय। दा बै रेलिनि गेजेरजों जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों रायजो राजाफोरनो जे जोंनि गेजेराव जोंनि समाजनिफ्राय समाज बेरेखा जायफोर खामानि समाज बेरेखा जायफोर एलिमेन्टस बेफोरो जोंनि समाजनिफ्राय गैया जानांगौ। जे जोंनियाव जोंनि लाइमोनफोरनि जि माने जौ जुवाजों गबफबनाय ड्राग्स सोबनायखौनो होन बहाबा माने लोगो लेवाजों बेरायनानै सोरखौबा बुनाय नङा होमबा दा बेफोरबायदिखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनो थाखाय नैबे माने रेलिखौ लानाय जादों आरो बेनि गेजेरजों जोङो बेखौनो खावलायनो सानगोन जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जे नैफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय गोजानाव थानानै लेखा फरायाव गोसो होनानै गावनि माने केरियारखौ दाफुंनायाव जाहाथे बयबो गोसो होयो आरो जोंनि गामि समाजाव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर जायफोर गिदिर गोलाव बिथांमोनखौबो जोङो खावलायनो सानदों जे नैबे हाबाफारियाव जों जाहाथे बयबो माने हेफाजाब होयो। बयबो जुदि हेफाजाब होलाय लायोबा जोङो फोथायो जे नैफोरबायदि समाज बेरेखा खामानिनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन आरो नैफोरबायदि जि समाज बेरेखा गाज्रि एलिमेन्टसफोर बेखौ जोङो समाजनिफ्राय गैया खालामनो हागोन।